जाबायलै गोलैयामोनबा थुं गसंना थाबाबो नांनानै थांफिनबायमोन मोनबाय दाबो दिनै आन्दायाखै माबाजों जोग्रा मिलायदों दाना बोलो हनै अफसाइड जाबायलै बाथ्राद्राय जाबायलै फरना थांगोन नामा जाबायलै गौ जाबाय थांफुंनायनि जाबायलै आंना दाख्लै एन'सि मोननै गैया जोनो मोनाखै गरम जायाखैलै गोसोमा देन जाखै गोसोमाबो जाना अफसाइड गारनाया एसे गोख्रैद्राय जाबाय ओंखायनो चेलेन्ज लाबाय चेलेन्ज जाबायना नारनांगौ
बोल लाने Gol. Offside. parna itu lali jauh Jauh ini hordumon. Tapi kedua. Agak karena hotel bas. Itu hurnanggung. Mo장 nuwale bibajiba mo장 nuwa. Sudah solo menembak. Warna tuh. ini aja jadi itu pertama dapat ini Ayo.
Udah ibu bang, udah burnis ke. Salinya. Itu tak bekerja dengan masalahnya. Lu kok sama dia? Iya kan? हुदो दाबो जाबाय Karena saya sudah. Duitnya saya. 의사진 shit gila जाबायमोनलै लांदां जाबाय आयै लांदां जाबायमोनथ' इये ओरै खारलांजोब्बाय बलाबो जोब्बाय टिफिन